जोंनि क'क्राझाराव दा दुरान्ड काप जानो नागिरदों जाय एसियानि अल्डेस्ट काप बेयावहाय जोंनो नियारेस्ट कान्ट्रि नेपाल भुटान आरो बेजोंनो लोगोसे इण्डियानिनो प्रोफेसनेल क्लाब जायफोर बेयाव बाहागो लाफैगोन बेयाव जोंनि लकेलिटि जाय क'क्राझारनि सुबुंफोर बिसोरो फैनानै जायफ्रा खेलायाव स्पर्ट्सआव इन्टारेस्ट दङ बिसोरो फैनानै बेयाव नायनानै एक्सपिरियेन्स लानो हागोन मानोना बेयाव गोबां गिदिर गिदिर प्लेयारफोर फैगोन जाय प्रोफेसनेल क्लाबजों गेलेगोन जायफोरा गोबां एक्सपिरियेन्स लानो हागोन बिनिफ्राय इन्सपिरेसन लानो हागोन जाहाथे आवगायलांनो हायो बेजोंनो लोगोसे जा बेयाव दुरान्ड काप लाबोदों क'क्राझाराव बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां सुजुग आरो जे जों बेनिखौ नायनानै सोलोंनो हायो मोजाङै मोजां आरो बे दुरान्ड कापखौ हस्ट खालामनो जाय लाबोदों बियो जोबोद गोजोनथाव आरो जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो